पुलानो चिनी कोकमा थोने बेलकन हमबाय तिनी चिनी रामचरगढ़ कॉन्स्टिट्यूएंसी बिसिंगो चिनी मारे हादो एडीसी विलेज कमिटी नि चिनी वार्ड नंबर 1 नि खरक चिनी ताखुक चिनी चौबानी सेंक्राक चिनी ताखुक प्रधान देबरमा मिया बिनी नौ वाति फमा आठ का सक्लाई थांका तै बिनी नौ आगिन सिमने ताबसु जरा बकुनो नौ खतालक मायाखु याबा जों बनो अजराव जों जत तिब्रा मथान चिनी मारे हादोनि जत लिडर्स तै जों तिब्रा मथान जत लिडर्स बिनथानि बसाखा जों बसकांगा जे गभर्नमेंट हते जे मानथाय तंमानो जों बनो तिख्लायनाय आबोनि आगोलो जों तिब्रा मथान बनो तिनी जों तीन दग तंद्रब ताबुक सरकारनि जे नौ माया सजरतै बनो तंद्रब जों चिनी चेयरमैन बरमना सुबि देवरमानि नायकल फंबाय तिनी भाइस चेयरमैन बरमना पिकु देवरमा ते जिन जत लिडर्स जोंनि तिदुरमा बै तिनी बिन्नु खुनो जों विजिट खालायो बनो तिनी तंद्रब जों बिनि स्लाम दिग्रानाय ए बसकां जराव जों दिदि एदिसा हाबाङै बनो चुबानाय ते बसकां बिनि जे माथे सक्ते तंमानि गभर्नमेंट बखते आबो जों चाहते तिख्लायनाय हामबाय।